गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रामखौबो बे इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि थाखाय आरो आं आसा खालामो इसोरा नोंथांमोन साफ्रामनि गोसोआव बे बोसोननि गेजेरजों बाथ्रा बुंगोन होननानै। फै दायो बोसोननि फारसे थाङि। आं बोसोनखौ फरायनो लादों इब्रायारिनि लिरनाय 13 अध्याय 4 पद। बेयाव बुंदों जाहैबाय हाबा खालामनाया बयजोंबो मान होजाथों आरो बिहि फिसायनि गेजेराव गावजों गाव फोथायजाथाव जाथारनांगोन। मानोना बिहि हाग्रा खाग्रा आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ इसोरा बिसार खालामगोन। दिनै बोसोना बुंदों जाहैबाय हाबा जानाया एबा हाबा खालामनाया बयजोंबो मान होजाथों एबा बोर होजाथों। दिनै मानो बुंखो हाबा जानायखौ बयजोंबो मान होजाथों होननानै बोसोनाव? मान होगोन ने उदैयाव गथ' थालायनानै जुदि हाबा जायोबा? हाबानि दिनखालिनो हाबा जानाय जायगायाव बुंखोमालायबायसो थागोन। बोर होगोन ने नोंखौ गुबुनजों दावराव दावसि खोनाबाय थायोबा, बदनाम बरसि खोनाबाय थायोबा? रावबो मान होनाय नङा, रावबो बोर होनाय नङा बेबादिबा। जायनि जाहोनाव दिनै गोबां न'खरफोरानो असान्ति, दावराव दावसि। मानोना बिसोरनि हाबा जानायखौ, जुलि जानायखौ मान होआखै, बोर होआखै। दिनै नंगौ हाबायाव थांदों जानो हागौ, निमन्त्रन हैदों जानो हागौ, नाथाय गोसो सिङाव जुदि बुङोब्ला हौवायानो बिदिसो, हिनजावानो बिदिसो, हौवायानो बैजोंबा बैजों, हिनजावानो बैजोंबा बैजोंसोमोन। जायनि जाहोनाव दिनै गोबांनि न'खराव गोजोननाय गैया, असान्ति। हाबानि उनाव जि जानांगौ बे जुदि हाबानि सिगां जायोबा मोजां बुंगोन ने, बोर होगोन ने बेबादिखौ? हाबानि समाव गेटआव लिरगोन गोथार जुलि होननानै, थारैनो बेबादि आखल आखुआ गोथार जुलि होननानै मुंख'जाथावथाव ने? दिनै बोसोनाथ' बुंदों जिनाहारिया मोनसे पाप होननानै। दिनै नों जुदि सोरनिबा बार्थडेआव थाङोब्ला, सोरनोबा गिफ्ट होयोब्ला, मा नों सेकेन्ड हेन्ड गिफ्टखौ हैगोन नामा? अब्ला बे गिफ्टआ जुदि सेकेन्ड हेन्ड जायोब्ला नों बोरै होनो? सेक्सआ जाहैबाय मोनसे गिफ्ट। हाबानि उनाव हौवाया हिनजावनि थाखाय, हिनजावा हौवानि थाखाय। नाथाय दानि जुगाव सेंग्रा सिख्लाया गोसो थोलायदों होननानै बैजोंबा बैजों उन्दुलायनानै हौवानो सेकेन्ड हेन्ड गिफ्टखौ होगोन ने? हिनजावनो सेकेन्ड हेन्ड गिफ्टखौ होगोन नामा? दिनै जायनि जाहोनाव गोबाङानो हाबा जादों जानो हागौ, नाथाय दिनै सुखु गोजोन गैया। मानोना मान होआखै बिसोरनि हाबा जानायखौ। दिनै जिनाहारिया जाहैबाय मोनसे पाप आरो बे पापा जाहैबाय नोंनि मोदोमाव नांदेरो। नों गावनि मोदोमनि जेङा पाप मावनाय जायो। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों 1 करिन्थियाननि लिरनाय 6 अध्याय 18 पदआव, नोंसोरो जिनाहारिनिफ्राय गोजान जा, मानसिनि गुबुन पाप मानिया मोदोमाव नांदेरा, नाथाय जाया जिनाहारि खालामो बियो गावनि मोदोमनि जेङा पाप खालामो। अब्ला दिनै नों मा खालामदों? जाय हौवाखौ नों मोनगोनबो मिथिया, मोनाबो मिथिया, बेजों नों उन्दुलायगासिनो। जाय हिनजावखौ नों मोनगोनबो मिथिया, मोनाबो मिथिया, बेजों नों उन्दुलायगासिनो, जिनाहारि खालामलायगासिनो। बे मा पाप नङा ने? गोसो थोलायनाय समाव लाइन मारियो सोरजोंबा आरो उनाव हाबाखौ जाहैयो सोरजोंबा। गोसो थोलायनाय समाव उन्दुलायो सोरजोंबा, जुलिखौ जाहैयो उनाव सोरजोंबा। जायनि जाहोनाव दिनै बोसोनाव बुंदों हौवा हिनजावनि गेजेराव फोथायजाथाव जाथारनांगोन। मानि थाखाय दिनै हाबा जाबाबो हौवा हिनजावनि गेजेराव फोथायलायनाय गैया? मानि थाखाय जेब्लायबो सन्देह, मानि थाखाय जेब्लायबो नांलाय खमलाय? मानोना हाबानि उनाव जेब्ला हिनजावा मिथिगोन हौवाखौ गुबुन हिनजावजों सोलेरनि सोमोन्दो दंमोन होननानै, जेब्ला हौवाया मिथिगोन हिनजावखौ गुबुन हौवाजों सोलेरनि सोमोन्दो दंमोन होननानै, जायनि जाहोनाव फोथायलायनाया गैया जायो। जायनि जाहोनाव सन्देहआनो सन्देह थाबाय थायो, डाउट जायो। मानोना बे जिनाहारिनि पापा थानायनि थाखायनो। आरो दिनै मिथिगौ ना मा? वेस्टार्नाइज स्टाइल जादों होननानै हाबा जायैनि सिगां हौवा हिनजाव रुम मोनसेयाव थायो, उन्दुलायो, आरो उनाव गोसो जाबा लाबाय, गोसो गैयाबा गैला। दाथ' बेनो जागासिनो दा, लिभिं टुगेदार। दिनै बिमा बिफाया दङ दाबसेयाव, गथ' गथाया दङ दाबसेयाव। दिनै गथ' गथायफोरा थाहैदों बहाबा फरायनो, बहाबा माबा मोनसे मावनो थाखाय। नाथाय रुम लानानै सोरजों थादों? सेंग्राया सिख्लाजों, सिख्लाया सेंग्राजों। ओजों बिमा बिफाफोरा जेबो पात्तायानो गैया। मोजां बुंगोन ने मानसिया बेबादिखौ? मानसियानो जुदि मान होआब्ला, मोजां बुङाब्ला, अब्ला इसोरा बोरै बुंगोन? बोरै मान होगोन? अब्लाना नोंनि हाबाखौ बोरै बोर होगोन? गोथार जुलिनि जायगायाव गोथै जुलिसो होननानै मुंख'जागोन। दिनै बोसोनाबो बेखौनो बुंदों, जायनि जाहोनाव जिनाहारि खालामनाया नों गावनि मोदोमनि जेङा पाप खालामनाय जायो होननानै। आरो जायनि जाहोनाव बोसोनाव बुंबावदों, नोंनि मेगननि लुबैनाय, मोदोमनि लुबैनाय, गोसोनि हास्थायनायनिफ्राय नों गावखौ हमथा होननानै। अब्ला नों दिनै बोरै धोरोमिया जिउ खुंखो? बे इसोर थाग्रा न'खौ नों बोरै फोसाबनानै दोनखो? नोंनि ख्रिस्टियान आखल आखुआ, ख्रिस्टियान जिउ खुंनाया, इसोरजों सोमोन्दो लाखिनाया बहा थांखो? आरो खायफा बुंनो हागौ सेक्सआ पाप नङा होननानै। औ नंगौ, पाप नङा, नाथाय माला? हाबानि उनाव। बेनिखायनो ख्रिस्टियान इयुथ जोहोलाव, सेंग्रा सिख्लाफोर, सासे मानसिया गावखौ धोरोमियायै लाखिगोन जेब्ला बे इसोरनि बोसोन बायदि थाबायगोन। दिनै सोरजोंबा गोसो थोलायदों होननानै, मोजां मोनलायदों होननानै सेक्स खालामगासिनो।
नाथाय गोसोआव ला सानसे नोंबो हाबा जागोन बेनि उनाव नाय नोंनि नखरा नोंनि लाइफआ बोरनि नखर जायो ना सावनि नखर जायो आरो जायनि जाहोनाव बोसोन बिजाबाव बुंदों जिनाहारिया मोनसे फान होननानै बिनिखायनो गोसोआव ला दिनै नोंनि जुलिया मान होजानाय जुलि जानो ना मान गैयि जुलि जानो दिनै नोंनि नखरा बोरनि नखर जानो ना सावनि नखर जानो दिनै नों इसोरजों अनजाग्रा जानो ना इसोरजों राग जोंजाग्रा जानो बिनिखायनो before you married under the blanket is not allowed